रादाबाव नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय। दिनै समबार 2022 मायथाइनि 15 आगस्ट सावन दाननि 29 अक्ट चतुर्थी अखाफोर। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय जों थाबैनो जोंनि उदांस्रि दावहारुफोरनि सिमांखौ आम्बेडकारनि थांखिखौ मोगथां महर होगोन होनना हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ बुंदों। कायर' गिर्जानि गिलु-बालु अर खामनायाव सा 41 सुबुङा थैबाय, 55 सुबुङा जोखोम जाबाय। मख'जाथावदि देवबारखालि मैया इजिप्टनि राजथावनि कायर'आव सुबुंफोरा ओनसोलनिफ्राय गिर्जायाव ज' जादोंमोन। सानजा आफगानिस्ताननि लगर प्रभिन्सआव गोबां अखा हानायनि थाखाय दैबानाजों ओनसोलफोरा लोमसावदों। जम्मु आरो काश्मीर पुलिसनि 108 सोद्रोमाफोरखौ बिसोरनि साहसनि थाखाय मेडेलफोर बान्था होनाय जादों। बांसिनानो गुबुन गुबुन रायजोनि आरो इउनियन टेरिटरिफोरनिफ्राय फैनाय। थाखो 8निफ्राय आसामाव हिस्टरि जिअ'ग्राफि फोरोंनाय जासिगोन। सोलोंथाइनि सायाव सावरायनो थाखाय आसाम सरकारा AXX, बड' साहित्य सभा, आसाम स्टुडेन्ट इउनियन, अल बड' स्टुडेन्ट इउनियन, गुबुन गुबुन आफादफोरखौ सावरायलायनायाव लेंहरदों। आसामाव सासे हाथियार लानाय आलफा उदांस्रिनि सोद्रोमाखौ सिकिउरिटि फर्सआ उदांस्रि साननि सिगाङावनो हमनो हादों। इन्डियान अइल टेंकारनि थाव खावखोमानाय फालांगिजों लोब्बा थानाय हानजाखौ हरखाबै सिग्रोमना दिल्ली पुलिसआ हमनो हादों। हादराव 76थि उदांस्रि सान फालिनो लानायखौ नोजोर बोनानै हादरनाङै गोख्रों रैखाथिनि राहा लानाय जादों। हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ उदांस्रि साननि मुङै हादरनां बिबुंथि फोसावदों। इउनियन टेरिटरि खुंजानाय रायजोफोरा हर घर तिरंगा फोसावथायाव गोसो होना बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। पाकिस्तानाव थियारि जानाय दुथांफोरा भिडिअ हगारनायनि गेजेरजों जम्मु आरो काश्मीरनि राजौरीआव गाग्लोबनायखौ गनायना लादों आरो इयुननि समाव G20 सामिटखौ थांखि लागोन होनना फोसावो। नागाफोरा मणिपुराव खुंनाय हाबाफारियाव नागा नेशनेल फ्लेगखौ नागा उदांस्रि सानाव बिरहोदों। अरुणाचल प्रदेश डकुमेन्ट्स 157 मुंख्लं जानाय मेथाइ रोजाबजायै दावहारुफोरनि थाखाय मिरु सरकारनिफ्राय गनायथि बिदों। अरुणाचल प्रदेश सरकारा दिनै भारतनि खौथि खौथि सुबुङा उदांस्रि सानखौ फालिनो लाहार फाहार खालामदों। नोंथांमोना मिथिगौना हारिमायारि आंगो संमेथाइ जन गण मनखौ बबे समाव हादरारि संमेथाइ हिसाबै गनायना लादोंमोन? बे जाबाय 1911 मायथाइनि 27 दिसेम्बर अक्ट'आव कलकातायाव जानाय कंग्रेसनि जथुम्मायाव गिबि खेबनि थाखाय बे जन गण संमेथाइखौ खनग्रोनाय जादोंमोन। लुधियानानि जाग्राउन दालाङाव 100 फिट गोजौनि मोनथाम गाबनि भारतनि फिरफिलाखौ उदांस्रि साननि मुङै बिरहोदों। गोमाना थानाय आर्मिनि देहाखौ 38 बोसोरनि उनाव मोनफिनदों। मख'जाथावदि 1984 मायथाइयाव सिचेनआव उत्तराखन्डनि हाल्डवानि सासे आर्मिया गोमादोंमोन। सिचेनआ जाबाय बुहुमनि जौसिन हाजो थिखिनियाव थानाय दावहा फोथार। आसामाव गोदानै मोन 126 COVID-19 केसफोर मोननाय जादों, सासे थैबाय। जम्मु काश्मीराव 2022 उदांस्रि सान फालिनाय मुङै 108 फिट गोजौ हादरारि फिरफिलाखौ बारामुल्लायाव हर घर तिरंगा फोसावनायनि बाहागो हिसाबै बिरहोनो लादों। दिनैनि गाहाय रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।